Hello guys, दिनैनि बे आदा गोजौनि चेनेलाव बयखौबो गोसो गैयाबाबो गोसोनिफ्राय हरनाय खालायबाय। बुंनांगोन मा बाथ्रा ओंखारो नोंनि खुगानिफ्राय रावा मा आरे बेखौथ' मा बाथ्रा बुङो बेखौथ' नों टपिकखौ खोन्थाग्रोनांगोन ना होमबासो आं बुंनो हागोन। आरे दाथ' आं मा बुंगोन माबायदिखौ माबा खालामगोन आं खेवग्रोगोन अपेन खालायग्रोनांगोन माने खेवग्रोसै आरो बेनो मोनसे टपिक जालायबाय नै दा होमबा खेवग्रोनायनि टपिकआ माबायदि जागोन खेवग्रोनायाथ' होनबाथ' वेलकामसो जागोन बे दे नोंनो खेवग्रोदो नोंनो वेलकाम खालामदो नङा होमबा ओमफ्राय दे होलांदो हेलौ अबाव थांनो Your family go your My family is God. You go Your family going Where is my family? My family is God. बोरमायासो family लायबाव बिनि Hello sir How are you? I'm fine bro. You are singer? No, I'm not singer. Just I'm a local manu. Oh अबाव थांनो नागिरदों दा नोङो Speak English. Wow waterfall Hello bro Yes. How are you? चला बात करना नहीं आता है क्या क्या होता है रो दिस इज बर्मा स्काउ अप्रैल की बात क्या होता है जनवरी स्काउ बोरमा सिखावा बेसोना बेसो खावजानो नागिरदों हमनायसै गबाय This is cow sir That is cow sir cow with grass. No you going is lazing No I'm not lazing. I'm going out. You sure Hello bro Yes bro. No This is dal Media bisa dah enggak? Tari yang mulai membaca. Kau masih dah aku dengar.